मा सिरि रावबो बासिनायफोर बायदि ना सिखाराखैनो ए हा बिहामजो सासेयालाय सिखाराखै नामा ना बाहेर थांदों आरो फिसालाफोरा आरो नोंहालाय अबाव थांखो सिखाराखै नोंहाबो सासेया आफाया बारियाव बन लायनो थांदों नोंसाला सासेया मा सुगासिनो दं आयु मा जाबावगोन बे बिहामजो सासे आरो फिसाला सासेजों टाइमा 7:08 जागुलायलांबाय दासिमबो सिखाराबा मा संसार जालांगोन बिसोरलाय आया आंना साया गुदुं सफैदां ओइ फागि बुरि मा सैमा फागिनां बाला होख्रांलाबाय थागोन नोंलाय ना मोजाङै उन्दुनो होयो ना मायो अखा नायबानो बखिनाय हाबाब नोंसोरखौ मोजांनि थाखाय बुंबाबो दाय बेनिखायनो गाव बुजिनानै सिखारनांगौहाय बिहामजो मा जाबाय थायोब्रा नोंसोरलाय बिहामजो बिखुनजोलाय बिदि दावराव जाबाय थाबा मारै जानोलै मालाय जों मिनि जानायसो जालायलांसिगोन माथो नुवाखै आंखौ सैमा फागिनां बाला बुंनानै बुंबाय थानायखौ रुवाथि लाबोनानै दोनफैनो बायदि मोनखो ना माखो नोंसोरलाय मोजांबासो मोजांहाय आंजों दोन बिनि रागाया जोंहानिया सिखारनानै थोरसि लथा सुखांलायनानै सिथ्ला सिबखांना साहा फुदुंहैगुलायबाय बेहा दासिमबो बिसिनाखौनो गारनो हायाखै सिखारैखौनो एसे बुंदोंमोन आङो बेखौनो दाय जादों नुवाखै नामा उनावसो बुजिगोनलै बिसोर बुरि जों बोराय बुरिया थैना थांबासो उनावसो बुजिगोन बिसोरो संसार जानाया मा बुस्थु मा जिराद बेखौथ' बुरि साहाया ओइ बिहामजो साहाया दुंबायबा लाबोदो लोंदो आफा आरो जागोन दे लोंबाय थाथ' आफामोनहा मा जाबावगोनलै बुरि बिहामजो सासेयाथ' मोजाङानो र' बिहामजो सासेयाबो मोजां जानाय मोनबा न'खरा मोजां जागौमोन खोमा ना औहाय बोराय बेखौनोथ' माथो मोजांनि थाखाय बुंब्लाबो आंहा दायसो जाबाय थायो इयुनाव आरो फिसा फिसौ खांबावबाथ' बोरै जाबावगोनथाय जों बोराय बुरिया सैमा बायदिसो बाहायजाबावगोन खोमा माथो खालामबावनो बुरि जोंना खाफालानो बिदिनो खोमा औहाय बोराय इसोरासो मिन्थिसिगोन ओइ बुरि फिसा सन्थलायालाय बहा थांदों मा बुंबावनो बोराय हिनजाव थैजानायनिफ्रायनो लामा सामायाव जौ लोंथि लिथि थालाबायग्रा जाबाय न'खरनिफ्रायसो जेबो साननो रोंला औलै बुरि इसोराबो जोंनि न'खरावसो बेफोरबायदि हरनो मोनबाय ना हाबा जानायानो बारा गोबाव जायाखैमोन बिहामजोआबो हरखाबैनो थैनानै थांबाय
मा खाफाल लाना फैयामोनफालाय दा आंनि फिसाला सासेल'खौनो आलाय सिलाय खालामना गालांनो औरा हरसा हरसाबाबो आंखौ खुलुमला बे फिसाला सासेनि थाखायनो बेबायदि जानांजोबा जोंनि साननाय मिजिंफ्रा माथो बुंबावनो बेफोर गासैबो इसोरनि माया मानसिफ्रा सानो मोनसे इसोरा खालामो मोनसे लासैनो मोजां लाबोनो नाजानांसिगोन थौदो थांसै बुरि थौदो जौ जौ नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि बिखा आंखौ नों दा खाना दाथां सनाथि नों आंखौ मानो गारना थांखो नों गैयाब्ला आं बोरै थांना थानो हागोन फैफिनदो सनाथि सनाथि जौ सनाथि नों आंखौ मानो गारना थांखो जौ Ada sutula, sekarang deh, sekarang. Kesukaan mana itu bang, kosak nggak? फंबाय आं बे जिल्लायाव थांनाय बिदिला फंबाय आंखौ थैनो हो फंबाय आंखौ थैनो Ini ada. Kesukaan mana itu bang, kosak nggak? Kasihबो समनि गेजेरजों जालांजोबगोन नोङो थांना थानांगोन र' आं साइकेल लाना फैनि नोंखौ दोनलांनि थौ आदा थौ दिनैथ' रबिबार हाथाय आंहा फुजानि गाननाय जोमनाय देलायग्रा नांखाथारगौहाय ओइ खोनादोंना खोनायाखै आं मा बुंदों खोनाबालाय आं मा खालामब्रा आखायाव थाइसेबो राङानो गैयाबालाय आं मिथिया नोंनि दंनाय गैयैखौ आंनो नांगौ नालाय नांखाथारखागौ गैया होननायखौ नों मानो बुजियाब्रा आं मालाय अबाव नागिरना मोननो आखायाव थाइसेबो रां जमा गैयाबालाय आंखौनो मानो हाबा खालामनाय गोदो सेंग्रा समाव गोदो गोदो राव बाहायनानै आंजों लाइन मारिनानै दा जानो गाननाय जोमनो होनो हायाबा आं मिथिया नों मा नोंखौ न'खिना लाबोना मालायनाव दाखा लानानै लाबो आं मिथिखाया आंनो नांखाथारगौ नङाबा आं न'आव थांना थाहैगोन हे खाफाल माबायदि हिनजाव मोननांगौ मोनखोलै आंला सामफ्रामबो टेनसन होबाय थायो मा जाबावगोनलै बे हिनजावजोंलाय न'खराव बिदिबा बोरै जागोनब्रा सामफ्रामबो दावरावल' न'खरानो सुगानो गैला सामफ्रामबो दावरावल' दा मा खालामबावनोलै आंलाय अबाव मोननो हाबावनो आफानावसो एसे बिनायसै नङाबा दा मोनाबाथाय जाख'थारलायगोन बाला बिसनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर थानानि सिङाव थानाय स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय सानै दाखायदा 50 लाख रां खावनानै लांदों मा जाबावगोन खालि बिनिल'सै मा खालामबाय थादों आफा नै आफा एसे निउस पेपारसो नायलाबायदोंमोन आं माबालै आफा आंनो फैसा एसेसो नांगौमोन मा मानोथो फैसा नांगौ जालायखो आफा नोंहानिया फुजानि ड्रेस बायनो बिदों आंनाव दा आखायाव थाइसेबो राङानो गैया होनो हायाबा न'आव खारना थाहैयोनो बिदिसो जादों होनबा खोनासं फिसा नोंहा दा ओरैनो थानायनि सम गैला संसार जानायनि सिमां नुबाय जेला थाइसे थाइनै रां खामायना लानायनि सम जाबाय बेनिखायनो जा एसे हायो थाइसे थाइनै रां खामायना लादो फिसा नङाबा उनाव न'खर सामलायनायाव जेंना फैगोन जों मालाय बोराय बुरि जाना सानबेसेथो जोरबावनो जों दा बोराय बुरि थानायखायसो थाइसे थाइनै रां बिथ'ना मोनबाय नङामोनबा सोर होफैनोमोन जागोन आफा आं एबारनिफ्राय खामानियाव गोसो होसिगोन दे आफा नोंनि मोजाङानो जोंनिबो मोजां हा रांफोरखौलाय बेसेबांसो नांगौमोन 5,000 मोनबानो जागौमोन आफा र' बिदिब्ला ओइ बुरि ओरै फैनायसाय र' थांगौ
हा मानो नांगौ जालायखो हनै नोंसालानो फैसा नांगौनो बिहामजोनो ड्रेस बायना होनो बै गानबु सिङाव फैसा थानायखौ लायना फैलाय हाबा बिहामजोनो ड्रेसखौ जोंसो बायना होनांगौ जाबाय आफा खोनासं आफा नोंसोरबो थाइसे थाइनै खामायना लानो नाजानांसिगौ जों बोराय बुरैया मालाय बबेनिफ्राय रां खामायनानै मोनबाय थानांगौ जाखो उनाव नोंसोरानो न'खर जानायाव प्रब्लेम जागोन ना नोंसोरबो एसे इनकाम खालामना लानो रोंनांसिगौ जागोन आयै एबारनिफ्राय आं खामानियाव गोसो होसिगोन र' लायना फैनां बिदिबा जागोन आइ आरो आफा बिदि जिरायथ'दो आखलानो मोजां नंखाथाराहाय बोराय माबायदि हिनजाव लाबोखोथाय माथो बुंबावनो बुरि मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनि बिहामजो जाहैबाय आइ आं खामानियाव थांसै बिनानाव जारौ सानैयाव अबाव थांदों कलेजआ मालाबा खुलिबावगोन कलेज गैयिनि थाखायनो लेखा फरायनायाव बाराबो गैया दङ आफा सासेया लोगोनाव बेरायनो थांदों खोमा ओइ जारौ ओरै फैनायसाय थाङो आदा मादिजे मामोन आदा जारौ नोंसिना कलेजआ मालाबा खुलिगोन मिथिया आदा माला खुलिगोन दे कलेज गैयाबाबो न'आवनो मोजां फरायलाखा दे थादो आइ आरो बिनानाव दे थांदो आफा मेथाइ लाबो आदा दे लाबोगोन दे जासिया सानाव आइखौ ओंखाम ओंख्रि संनायाव मदद खालामफा जागोन दे आदा थांसै आं थादो थां नोंहाबो ओंखाम ओंख्रि संहैदो जागोन दे आइ दे रानि दासो बेरायना फैबाय औ आदा लोगोनावसो थांदोंमोन आं खामानि गैथारखाय दे न'आव खामानिखौ मोजाङै मावो आरो आइखौ मोजाङै हेफाजाब खालाम जागोन दे आदा दे थादो